Tamni bagay kerengka. Jungke kisa lukurong ni suba nango tui belai ke nangi jongka tui mai yangi jongka jung dibiwa. Nke de tui donation kelainnya jongka ke boi suba nai jongka kisa suba imang kanke hamong. Mane tui tabuk pom hai nang mani emni kuno B positive A positive ama hai da. Tui kanke jung ini ke B positive hai pana jung aro exchange kelainnya de pana mang kanke de group pana jung ungo. Acha bini mongta mongka. Sinorong riang. Sinorong riang na. Bo jaga ningka. Borong ke Anando. Anando. Dosa Kancanpur ayang go Anando. Abo bo ko kalai bo consistency bo kalai. Boro ke Anando no boro ni uko bazar sama ning kanke. Acha tabuk de bini tamong ya kheinang mani sagari. Bon kanke bohogo besakhogo tiur mangja tiur matori khangka. Ke abono operation khlainani bagoi thuinangoi tongkha. Operation kotor ni sajago doctor rok bai. Acha salbese ka khana rok jibiwo. Jong jibiwo sopai mane ke sombaro phailayo. O sombaro. थांनाय समबाराव फायो मियाव डक्टर के अपारेशन खालामनानै माने जों थै रुजुगुरि माइया बयबोनो सानसुखा ओंखायनो थै माइया उंगै ताबो के बयनो किसा सुसुबाय दा मानो थै खानकाता अच्छा उनके ताबो तो लुकुरगनि चुबा सुकनांग तना थै सिमिदा ना तै कोनो अन्य रगनां जों थै सिमि किसा मांके उंगो थै से जों बेलाके नाङै दंगो थै करिनो बागै मियाव अपारेशन खालामनानै माने डक्टर अपारेशन खालाममालिया ताबो उनके थै माखांके मंगलबार अपारेशन खालामनायनि साइ कलाङो डक्टर मंगलबार दिनै तो बिस्थिबार खोनानि बिसिंगो खोना सानै बिसिं थै एरेन्ज खालायो रेडि नि साव डक्टर के बरो जे ग्रुप फानो मांखांके एक्सचेंज खालायो रिनायनि सावता जों कोनो जागा जों मालिया थैनि बागै नरक जोंबाय मा गोरोंखा बाहायताना जों थैनि बागै नरक बाय मा गोरोंखा जों yang बयनो सानैनाय सुखा माइया के नरक नर सुबा सुबा किसा माननै मा गोरोंखाता अच्छा ओंके ताबुक जे खरक जेनिनि हामिया हनाय एमनि साल बोसोर ग्रमै बम हाके हामिया कलाय माने ब बालुखा जों साइमिया तिउर मा हनै बहग उलसे जों फला गोथार माननाय आरो थांगै सुरि जागै साजागै सोनोग्रोसै खालायो नायसे जों साइमा लायो ब फला गोथार नायजोखा ब आरो पाराव बै फायो गिर्जाव फायै सुरि लायो ओंके आरो थांगै सुरि जागै नायखाता बब माने फला गोथार थांमोन यागल अमाहायनाय सागाता बरक ना ओंके ताबुक जे आ थांमानि यागल जे ताबुक जिबिओ फाइमानि यागल फाइमा बाय जे नायजगमानि मिली मिलियो जतन मिलियो अच्छा ओंके ताबुक खोनानि बिसिङो नरक थैनांगौ दा ना जों खोनानि बिसिङो थै मांखांखो बेलासे हाबनाय ब कायजाक दा ब कायजाक सेराय दङ बिनि लगिव ताबो 5 बोसोरनि सेराय चलाबोसा 5 बोसोरनि सेराय खरकसा सेराय खरकसा दं सेरायखे लगिव दा सेराय लगिव ते के बकरै नगो बुसि बकरै नारनाय करै एमनि दामरक खायबरक बरखौ खलायो सावो अच्छा ताकलायखे बरुगिंगै खौ खलाय मालियाता नों खेव रुगिनि तामकलायखा आं बिन बासै बिनि बासै ना अच्छा अंके ताबो तो नरक त्रिपुरा हास्टेनि लुकुरक नरक कयो जे थै किसिसा नरक न डनेट खलायनायनि बागै आबदैताना जे खागोनां माया गोनां लुकुरक साबो सुबा नायदों किसा थै डनेट खलायबाय जाय बिनि सुबासो सानताजों नरक जिबिनि ब गतं जों जिबिनि बुरै रक तमानि उकवा हस्पिटाल खोसामा बोसोकुलो द बोसोकुलो द आच्छा बाय ताबो नरक बाय गोरोंनानि इंके लुकुरक नरक बाय गोरोंनानि इंके ब नाम्बार गोरोंनाय किसे साइदरै माने नरकनि नाम्बार फोन नंबर
आं नाम्बार सानाय द सरि 8787 461 54 64 6101 ओ नंबर नरक बाय करंग मानायता ना दङ आं तेबासो थागोन ना द द सरि 8787 54 61 09 09 ना अच्छा के खाखायो लोक रक न जे मानसा चुबावा न के पाइथागो ताबुक जे निनि जे लगी दंनाय बिनि मुंता मोनसे खमो Tinurung रियां बिनि गामिनि मुं रखे तामो रक खंजाक borong kami ke बान्दारि मा ना बिनि सराय खरकसा ना bini serai khoroksa इनके बसाइके ताबुक प्रेजेन्ट तो दतong bwsai tongo bwsai haipano bwsai ke kisa bujusurui borok ke ko wantarok bo salaimaya ke ko bo buibai wanta sakang ke kaham hamya bujilaya borok bela osubida angui tongkhata अच्छा अच्छा माने आसे सिया कता ना sithariyata अच्छा अच्छा के हर का हमा कदो aw mela ke hambai